दहाय आफा बोराइ बाथौ सेन्ट्रेल बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पटालिकुसि गामिनि माइनाव फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे हाबाफारियाव बयबो बिटिआरनि सिङाव थानाय बा बिटिआरनि बाहेरायाव थानाय आइफोर आफाफोर बर' माहारिनि गासै धोरोमारि हारिनाङैनो मदद आरो हेफाजाब नागिरनानै गौथुमनि सोद्रोमा जानानै आं बयनिसिम हांख्रायहरनाय थाबाय। बे हाबाफारियाव जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराबो नुजाफैगोन। आसामनि मानाव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार बिथाङाबो नुजाफैगोन। बेनि थाखायनो बयबो आर'ज खनगिरिजों लोगोसे दैदेनगिरिजों लोगोसे हारिनाङै बयबो नुजाफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ बर'नि गासै निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम गौथुमनि जानानै खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्मा सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङावनो थानाय पटालिकुसि बियाब बाथौ गौथुमनि माइनाव फोथार बेयाव सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनां गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। आरो बे हाबाफारियावनो जोङो फैबाय थानाय मार्च दाननि एप्रिलनि 4, 5, 6 बे गेवलां मेलखालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। आरो बे दुलाराय बाथौ गौथुमनि जायखिजाया हाबाफारिफोरावनो बिथाङा हांख्रायनाय लेखा बाहागो लायो। थिग बेबायदिनो बे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय आरो दुलाराय बाथौ सिबियारिफोरनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा जा सानथामनि हाबाफारि लादों आरो बे सानथामनि हाबाफारि लानाय जिखिनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय रायदाव आफादनि बिथांमोनजों जों सावरायनो फैदों, नायगिदिंनो फैदों। बेसेबां जौगाखो जों आगोलावबो नायगिदिंफैदों। मानाव गेदेर बिटिआरनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो जायगाखौ नायगिदिंफैदोंमोन। थिग बेबायदिनो जोंबो नायगिदिंनो दिनै फैदों। बेवहाय बेसेबां जौगाखो, बेसेबां मा खामानि मावबावनो दंबावो बेखौ जोंबो नोजोर होदों। गमामायैनो रायदाव आफादनिफ्राय सान हर खामानि मावनायखौ जों नुदों। आरो बेवहाय समायना बाथौ थानसालि लुफुंनो थाखाय टेम्परारि हिसाबै लुफुंनो थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। मानो होनब्ला आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाथौ थानसालिफोराव खुलुमनो थाङो। आरो बेजों लोगोसे जोंनि बाथौ सिबियारिफोरनि बे ओनसोलनि थाखाय बाथौ सिबियारिफोरनि थाखाय जों जेराव मेल खुङा मानो जों थानसालि लुफुंनाय हाबाफारिखौ लायो। थिग बेबायदिनो बे खामानिया जाफुंगासिनो दङ। बेनो बे सानथामनि हाबाफारिजों आसामनि गाहाय गिबि मन्त्रि बेहाय बाहागो लाफैगोना जोंनि धोरोमारि बिथिंजों लोगोसे जोंनि बर' समाजनि जा इउनिटि खौसेथि बेखौ बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि मावबोनाय मावफारिफोरनि जिखिनि मोनदांथि आरो बर' माहारिनि गुबै बाथौ धोरोमखौ गेवलांसार खालामनायाव दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव खामानि मावबोनाय थानायखौ बिथाङा मोनथिदों आरो नुबोगासिनो दङ। बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो बर' माहारिखौ खौसेथि लाबोनो हायो। आरो बेनि गेजेरजोंनो राव, हारिमु, आसार खान्थि, सोलोंथाइ जौगाबोगासिनो दङ। आरो बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बाथौ जिम आरो नेसनेल लेभेलाव हलिडे मोननांगौ, गोथार बाथौ सानखौ नेसनेल लेभेलाव हलिडे मोननांगौनि जाबायदि खामानि मावबोबाय थादों। आरो बेखौ दिनै बिटिआर गभर्नमेन्टआबो दुलाराय बाथौ गौथुमखौ हेफाजाब होदों। आरो दिनै बर' हारिनि गुबै बाथौ धोरोमखौ गेरेमसा खालामनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ अरायसम हेफाजाब होबोबाय थादों दिनैनि समाव आरो इयुनावबो होबाय थागोनखौ जों मिजिंथिनानै जोङो जोंनि बे मेन उद्देस्यखौ जोङो जाफुंसार खालामनो थाखाय मानाव गेदेर बिटिआरनि
गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौबो जों हांख्रायनाय जादों आरो आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ जोंनिसिम फोरमायहरदों। जों गोजोननाय मोन्दों, जों बरायदों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बे सानथामनि हाबाफारिया जाहाथे गाजा गोमजायै खुंफुंजायो, बेनि थाखाय जों दिनै नायगिदिंनो फैदों। जों मोनसे मोजां हाबाफारि लानानै सावरायनाय जागोन, बेनो जाहैबाय बाथौ धोरोमनि गेजेराव गोबां दिनै गौथुमखौ लानानै धोरोमखौ लानानै आलादा आलादा मोनसे फेक्सनफोर बायदि खामानि मावदोंमोन। नाथाय सोरबा जोंनि गेजेरावनो जोंनि फोथायलायनायफोरा माने बिबानगिरिफोरनि गेजेराव हयथ' नासयलायनायफोरा दंबाय थायोमोन। नाथाय जोङो सावरायनायनि गेजेरजों मोनसे खौसेथि फैदों जे बाथौ धोरोमखौ लाना जेसेबां आफाद दाया मानो जों बाथौ सिबियारि आरो बे बाथौ सिबियारिया दिनैनि समाव जों खौसे जाबाय। बेखौ जोङो कअर्डिनेसन कमिटि दानानै बेखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनो हादों। दिनैनि समाव जों बेखौबो सावरायगोन जे जोङो बाथौ धोरोमखौ जों जौगासार खालामनो गोनां जायोब्ला जोङो जे जोंनि गेजेराव खौसेथिया फैग्रोनांगोन आरो खौसेथिखौ जों बबे लामाजों जों आवगायलांनो हायो बेखौबो जों खावलायदों। आरो जायफोरनि गौथुमाव बे सिन्ता सरसा गैयामोन, दिनै बिथांमोननि आफादफोरनिफ्राय बे सिन्ता सरसा जादों जे गोथार बाथौ सानखौ दिनैनि समाव जोङो गासैबो धोरोमारि आफादफोरा, बाथौ धोरोमारि आफादफोरा जोङो खुंफुंलांनांगौ आरो खेराइखौ जों मोनसे थि सम खानानै जोंनि बर' माहारिनि गेजेरावबो मोनसे जोङो बेनि गायस' सान बा बेनि फालिथाय सानफोरखौ जोङो सानखौ थि खालामनाया गोनांथि दङ। मानो होनबा जोङो दिनै खेराइ आरो बाथौ धोरोमखौ खौसेयै जोङो जोंनि बर' माहारिनि गेजेराव लांबाय थानो हानांगोन आरो बेजोंसो दिनैनि बर'नि हारिमु खाम, सिफुं, जथा, सेरजा बेफोरो थांनानै दङ, जोंनि आसार खान्थिया थांनानै दङ आरो बेफोर बाथ्राखौनो जोंनि फैबाय थानाय बे सानथामनि हाबाफारियाव बे थान्दै मेलाव जों गुवारै सावरायगोन आरो जोङो जोंनि बाथौ सिबियारिफोरनि थाखाय, बर' माहारिनि थाखाय बे मोनसे मोजां मेसेजआ थांगोन आरो बेखौनो लानानै जों आसा खालामदों। मानो होनबा बेवहाय गोबां आसनिफोर डिक्लेयार जागोन। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनो फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय जोंनो धोरोमारिफोरनि थाखाय मोनसे मोजां मेसेज होलांनो हागोन। रायजो राजाफोरा बेवहाय मोनथिगोन आरो जोंनि दौरि बिथांमोनखौ, आसारि बिथांमोननो जे बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै 210 जननो 10,000 राङारि अनसुंथाइ होनाय खामानिखौ फाइनाल जाबाय। बेखौ बे खालि चिफ मिनिस्टारनि आखाइनिफ्राय रानगोन आरो आसाम गभर्नमेन्टआबो 2 बोसोर आवगाय जोंनि दौरि आसारि बिथांमोननो 10,000 रां होदोंमोन आरो एबार जों बरायनांगोन बिटिआर गभर्नमेन्टखौ। मानो होनबा दिनै 210 दौरि आरो आसारि बिथांमोननो बिटिआर गभर्नमेन्टआ बिटिआर एरियानि ओनसोलजों बिथांमोना होनो थाखाय आवगायदों आरो बे फाइनाल जाबाय आरो सेन्ट्रेलनि जिखिनि दौरिफोर दङ बिथांमोननोबो होफानो थाखाय जोंनिसिम लाइजाम मोनफैदों आरो जोङो बेखौ बे खालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आखाइनि गेजेरजों जों बेखौ रांफुंना होनाय जागोन। गमामायैनो जों बिथांखौ दिनैनि समाव भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ जों साबायखर बावनांगोन। मानो होनब्ला थांनाय बोसोराव सनितपुर जिल्लानि थेलामारा जा गौमा आर'ज दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि बोसोरसालिया जथुम्मायाव बे 50,000 गौमा आर'जआव बाहागो लाफैनो थाखाय गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादोंमोन आरो बेबायदि लेखा बाहागो लाफैनानै दुलाराय बाथौ गौथुमा बिथांनो बर' हारिनि गुबै बाथौ धोरोमखौ जेरैबायदिहाय जोङो गोदोनिफ्राय सोलिबोनानै दङ बिनि जोङो जारिमिनखौ थख'-थख'यै लिरनानै होदोंमोन। जों मेम'रेन्डाम हिसाबैबो बिथांमोननो हरदोंमोन आरो जों दुलाराय बाथौ गौथुमा दिल्लीयाव थांनानैबो सावरायहैनाय जादोंमोन आरो बिथाङा बे दुलाराय बाथौ गौथुमा होनाय जिखिनि लेखाफोरखौ नायखांनानै बिथाङा रोखा जानो हादोंमोन जे बाथौ धोरोमखौबो जोंनि भारत गभर्नमेन्टआ जोङो बिश्व दरबाराव लांनांगौनि थाखाय जोंबो साननांगौ जाना फैदों आरो बेखौ बिथाङा रोखा खालामना होदों। थांनाय एबसुनि कनफारेन्सआव फैनानै बिथाङा दिनै बाथौ धोरोमनि थाखाय
गोबां बाथ्रा बुंलांदों जों साबायखर बावदों आरो जों गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला जों बर' माहारिनि गुदि बाथौ धोरोमखौ फोथांनो थाखाय गेरेमसा खालामनो थाखाय अरायसम नाजाबोगासिनो दङ दिनै भारत गभर्नमेन्टआबो जोंखौ आगानसे दावखोनायाव गोबां बाथ्रा बुंलांबाय आरो बिनि थाखाय जोङो थाबैनो नेशनेल लेभेल आरो बे बाथौ जिमखौ मोननो हागोनखौ जोङो फोथायदों आरो बिथांमोननि अनसायनायावनो दिनै बर' माहारिया हयथ' जों थाबैनो बाथौ जिम जोङो नेशनेल लेभेलावबो लिरनो हागोन मानो होनबा थांनाय बिटिआर गभर्नमेन्टआ एसए मिटिङाव पास खालामनानै बाथौ जिम लिरनांगौनि थाखाय बिथांमोना बिटिआरआव थानाय डिपार्टमेन्टफोराव बेखौ सार्कुलार फथायदों आरो बिथांमोना बाहायदों आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनांगोन आरो बेबायदिनो आसाम स्टेटआवबो जोङो बेखौ मोननो हागोनखौ मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे भारत गभर्नमेन्टआबो जोंनो मोनसे बाथ्रा होलांबाय फोसावलांबाय रायजोफोरनि गेजेराव बे गोजोननाय मोनदों मानो होनब्ला जों दिनै बर' माहारिनि गेजेराव बाथौ जिमखौ जों लिरनो पर्टेल कलमाव जों जुदि बाहायनो हायोब्ला गमामायैनो जों बर' माहारिया मोनसे गेरेमसा हारि हिसाबै बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो हिसाबै दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावनाया दिनै मोनसे जौगासारनाय लामायाव फैदों होननानै जों साननांगोन। ओरैनो निउस पर्टेलनि गेजेरजों निउस पर्टेल नायग्रा गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जादों। आङो 32थि दुलाराय बाथौ गौथुमनि जे बोसोरसालिया जथुम्मा जानो थांगासिनो दङ 4, 5, 6 एप्रिलाव बेनि थाखाय जाबायदि मावनांगौ बेखौ जोङो मावगासिनो दङ आरो बे मावनायाव जों दा बुंनो हायो 70% जों दा दावगानानै दङ। बिखेखै जिफोर गेट पेन्डेल बा मार्केट डाइनिं हल बेफोरो प्राय 70% जाफुंसार जादों आरो 30% दङ। बे 30%आ बे साननै सानथामनि गेजेराव कमप्लिट जागोन होननानै जों मिजिंथिदों। दिन्थिफुंसालि आरो मार्केट बेहाय मा सुबिदा नोंथांमोना? दा जोङो दिन्थिफुंसालिखौ गिबियावनो जोङो खालामनाय बाथ्राखौ सानाखैमोन नाथाय रायजो राजानिफ्राय माने गोबां माने रिकुवेस्ट फैनायनि जाहोनाव जों बेखौ खालामनाय जादों। मेइनलि जोंथ' दखानखौ खालामनाय जाखाबायानो बेनि अनगायैबो माने मोसानाय मेथाइ खननाय आरो एक्जिबिसन बे थागोन। बिखेखै जोङो साइन्स एकाडेमिखौबो लिंहरनाय जादों। बेयाव बिथांमोना साइन्सनि टेक्न'लजिनि एसेब्लाबो बेयाव सोदेरगोन आरो बेनि अनगायैबो जोङो स्वच्छ भारत बिथांमोनजोंबो जगाजग खालामदों बिथांमोनाबो फैगोन। एग्रिकालसार बिथांमोनाबो फैनो होननानै खोथा होदों निस्सय बिथांमोनाबो फैगोन। बेबायदि जे सलारनि बिथांमोनाबो एसे जगाजग खालामदों निस्सय बिथांमोनाबो बेवहाय नुजाथिफैगोन आरो बिनि जोहै जों सानदों बिखेखै माने सलार सिस्टेमाव जोंनि पाब्लिकफोरा अर्थात जायफोरा माने मार्केट एबा माबायाव हाबहैगोन एक्जिबिसनाव हाबहैगोन बिथांमोना सलारनि सोमोन्दै रोखायै मिथिना मोनगोन माने बेखौ निस्सय बिथांमोना बजबगोन आरो जायनि जाहोनाव जोंहा बे जि एनार्जि सलारनिफ्राय गोबां माने मुलाम्फा मोनहैनो हागोन बेखौ आङो सानदों। नाथाय मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे नैबे जाबाय लास्ट इन्डिं इयार बे इन्डिं इयाराव रांखान्थियारि जे बिथिङाव जों जोबोद आंखालाव दङब्लाबो रायजोनि जे आखाइ जोंख्रिनायाव जों एसेब्लाबो माने गोसोखौ गोख्रों खालामनो हादों। थिग बेबायदिनो रायजोनि हेफाजाब आरो मददजों निस्सय बियो जोबनानै थांगोन। जोंथ' मेहेरगोनां सोदोबखौ बांद्राय बाहायबाय थानायानो जाखायो। जों सानदों मेहेरगोनां नंद्रायाब्लाबो मेहेरगोनांखौ जागोन होननानै जों आसा फारिदों आरो जिहेतु रायजोफोरा माने आखाइ जोंख्रिदों आरो नैखौबो बुंनांगोन जे जोंहा धोरोमनि बेलायाव जोंनि गेजेराव एसे माने गावस्रानाय दङब्लाबो दा नैबे मोनसे कनफारेन्सआव अर्थात 32 एनुवेल कनफारेन्सआव गोबां माने गावनानै थानाय बा एसे माने गोजान जाना थानाय बिथांमोनाबो नैयाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब खालामगोनखौ बिथांमोननिफ्राय जोङो मिथिना मोन्दों। बे जोंनि थाखाय जोबोद माने मोजांनि बाथ्रा बा जौगानायनि लामायाव जों दावगालांनो हागोन। बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' माहारिखौ जोङो माने बुहुमावनो
सिनायथि होनो खोब गोरलै जाहैगोन आं बेखौ सानदोङो मानो होनोबा खालि दा आसामनि मानसियाल' बेवहाय थानाय नङा निस्सय जोंनि खाथि खाला जेरै पश्चिम बंगनिफ्रायथ' फैखागोनानोखा बेनि अनगायैबो भुटान नेपालनिबो निस्सय सानैसो फैनायनि बाथ्रा होनदोङो माने मबाइलनि गेजेरजों निस्सय बिथांमोनाबो फैगोनखौ जोङो मिजिंथिदों बेबायदिनो निस्सय सानफा एफा दुलाराय बाथौ गौथुमा दुलाराय भारतावनो माने बर' हारिनि सिनायथि बे सिनायथिखौ बाथौ धोरोमनि गेजेरजों खालामनो हाहैगोन आं बेखौ मिजिंथिदों नेसनेल कनफारेन्सआव जोंहा गासै 22 दालाय आफाद दङ माबानि बानजाय आफादनि सिङाव दा गासैबो दालाय आफादफोरा गाव गावनि जे हाबा बे मावनांगौ खामानि बे खामानिफोराव मुखुब जानानै दङ माने आन्थोर गैयै हिसाबै हाबाफोरखौ मावगासिनो दङ खारगासिनो दङ रांखान्थि बिथिङावबो न' थांनानै माने साफ्रोमबो मानसिखौ लोगो हमनानै माने रांखान्थिनि जे माने बे बुथुमनाय हाबाफारियाव माबा जागासिनो दङ जोङो बे पर्टेलनि गेजेरजों हांख्रायनाय जादों जे मोनफ्रोमबो साब कमिटिया अर्थात दालाय आफादफोरा बिथांमोननि गावनि मावनांगौ खामानि होनानै लैहोर मावफैगोन बेखौ मिजिंथिदों आरो जों नुखादों मावगासिनो दङ आरो उनहालागैबो मावगोनखौ जोङो मिजिंथिदों धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 970-745-7550 एबा 88764-80218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन